भारत माता की बीजेपी नरेंद्र मोदी सामने मंदिर जे तिनी बरो उची जुगदान रिफिमनि कारणले मानि कारणे माफाय फिमी जोंखे पदबे तांकारायाव थांफुओ बिसि बारदिङो तांकाराय थांफुओ कुंबल मायनाय मथाराव फिल्ड नामि कुंबल जोंखे तिं मायनाय हिया जोंखे थाफो फोरिमया जों सालेन्दा फोरिमया महा फोरिमया आबक तुं मायनाय हिंथियो जों थाहा फिल्ड ना थाहा जोंखे आरो राजा रक तुं बाव खायना हिया जों था दिनि आबक तुं फमाया मा फमाया दिनि लासिये आबक बुरतुखे बुखे बिंफो कुंबलान हिं थामसे कुंबल दामसे 200 टाका रिमसे कुंबल फमायाखौ रां फमाया कुंबल फमाया खेती माने कॉफी सालिए फिल्ड नामि फिल्ड थामि जुनो आमबाया फायदि फायदि हिखेबा तुं मायनाय हिखेबा जोंबा थांफेना मायनाय इनके न कुतुं बे कम्बलले मायदे मायहा ताउ माया मा सेमाया रिबार पथार फमाया वाय नुला जां तांकारा बहा जां रिबार पथार फमाया मायनाय हमनो मायाले निला सिंसेमाया इनके तार माने कॉफी कथे साये नरनो कुतुं रने कम्बलने हि कॉफी साये नरनो ब्राउनी मथाव जुगदान लामना कय सालेन्दारि नि हिया तुनो सा आके खेत नामसे इनके तावले नरले मा चंफी आत्रे नावनि बिदुना जे नु तोने रनो नाय तोने रनो मा चंग टिम बिदु नो नु नाय रला तुंदे के तापिया स्ति ट्रेले तुंसे फिया हाफिया हा ट्रे तुंदे के तांस्ति माने ब्रखे कॉफी सानाय जात ब्रखे कॉफी सान जात अब मथारखे आखेत्रे खावखवा नावनो जे रां राव मारले मारियो हिया रां कुरि दे फिले रां आबक तुंला नाय के रां मारि नाय तुं मारि नाय पो आबक आधार नम्बर फनांनाय आधार नम्बर के तुं रां से रां 20 टाका दे 40 टाका दे आजंनि 20 टाका जांनि 20 टाका से 40 टाका आबक रिया तुं आबक तुंनो लानाय फसे माया आके सासुके कॉफी साय तुंनो तिनाव थामसे इनके निनि मुंखे मां फेला इनके नुखे थानाय बारव कम्बल रिनि हिया रां साला हाला 200 कम्बल रिनि के रां 200 मारिनाय तांकारे थां बर लगे मा थां तुंला आरनाय रांखे कम्बल बोले बिसि बारव माइखो जाया अंके फायदिया सो बांनाया साजाखे सुफायनाय आरो हि तिना मासे रां 200 टाका रादि स्लाव तिला सिङे माइया कम्बल फमाया कम्बल नै कम्बल रिने हिया कम्बल रिने हिया रां 200 लामी अच्छा इनके तावला सिफो माया इनके तार माने कॉफी सामसे क्लायो तिला सिमेया को फातिक सुंनि कहा तार माने कॉफी ना का रिया जा सुंनि कहा ना इनके निंगले आनाव नुखे बुंफो हे जुं चालन से जुंले पासे आनो से आइले बुतार पुकरी जाबो से आनो से मोहाया के खाम से आनोस का माने कुतुं रिनि हि तो नये आबा देखे माने पारा ब्रिराव पा हि बायदि क्लारले थांबो माया ब्रिराव जे गार्जन बाचा फायदि ह्या के जे ब्रिराव से मा जे गार्जन से माइनाय क्लारले पाया जे न ब्रिराव सबदे थायले तुंले माया रो तिले बाया आरो से बाप तिले जे आरो माया के गा आरो नि ब्रुक सा नले रो तिले माया नरा बुरिबार फायसा दि रिबार न न जय से से बानाय थे जु रिबार पा थांले पे दुरु के माइ तुइ जाना दे के ता सुहा फमाया गा पारा बाकलायला दि के पारा को भाइला गा आदार गा रां 20 टाका गा जानि सति म 20 टाका 40 टाका सांनि गारस अब आदार का फरिनाय एक अब रां 40 टाका रिया के ताकला सिबा आइन दलनो सा रिबला लाइजासना माखे माइनि गा ताकला सि चुरि नि को सेफा आर बसे अब तुंनो बाकलायाको के ब्रं थले बाकि तुंगा इनके नौनो तो रिनि हिसे ब्राउनि दलो जुगदान फलाहा इनके नाव तबने ब्राउन दलंग तमो इनके रिनमान काव तार माने रिया जात ना कय इनके आबं बनो जेतो ननो फिल्ड नंबा नराउची बीजेपी फेरो फेम काव ना कय जुंले कुची रोनो तिन जागा न पूर्वे तो बीजेपी जाया जारे थाबाउची जिं खानो जिं बीजेपी फायदे इनके बदिमा के ब्रो त्रे पाराव फाइ साफाइखे नराव खाथैनाय दे ब्रो बदिमा खेत्रे फाइसा फाइखे कम्बल नेट माने खाथैसियाने नावले मा चुं नावले ब्रो आबदे के फाइसा फाइखे मा सानाय ब्रो न खासया जे जिल्लामा हिनेना जुबा अच्छा जे जिं कुमुमा दङ दङ ना हा इनके